हेलौ गाइस आंनि गोदान मोनसे भिडिअ बयखौबो गोसो गोरबोयै बरायनानै जालायबाय हदासे चेनेलनिफ्राय जों दायो थांगासिनो मोनसे जायगायाव आरोना थांगासिनो नायलांबाय था जों भिडिअखौ दिखांलांबाय थागोन दा जों दायो सफैबाय बेयाव जाहैदों सेन्ट्रेलनि प्रग्राम बे प्रग्रामानो थारिखआ बारा गोबाव गैला आरोना 13 14 15 मोन ना गिदिंनाय खामानियावनो खन्था लानानै आसोल दतमा फैगासिनो आरोना जों दा प्रग्रामनि थाखाय रेडि जागासिनो एकदम हाइ फाइ प्रग्राम जानो थांगासिनो लोगोफोर फिसिनो हाना आखिथांसियाव नै भिडिअ बानायलायथारबाय आरो बिथां मलसियाखौ देखायलाय ओरै बिथां मलसियाखौ लाइभ होगोन ना माखो लाइभ नङा आपल'ड लाइभखौनो गिखायो नङा लाइभआव नों रायखोमा जाया नालाय औ याव मा खालामहैगोन जाखो ओंखाम जानाय दायो जोंना टिमा मावगासिनो दं आरोना सेंग्राफ्रा ओमफ्राय दायो माखासे फैथ'वाखै आरोना नेक्स्ट ओमफ्राय फैगोन आरोना मानसिफ्रा दा जोंनिल' दायो जों बेलासिनि मावखांनानै फैफिनबाय आरोना न' फारसे थांगासिनो जों दा गारियाव दंजोबो आरोना थ' भिडिअखौ जोबजासे नायलांदो बारा गोलाव नंखा भिडिअखौ गासिबो भिडिअआनो बेखिनिल' लानो हानाय जाबाय आरोना भिडिअखौ बारा मावनायखौ लाबाय थायासै आरोना गासिबो जों दा थांगासिनो आरोना गिरखाला लांनो नागिरो